Hi guys, welcome back to Burmol MRY YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जाबाय। नै दिनै आं दंफैयो बेंगालर डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय हल मिउजियाम। बे जाहैबाय पार्ट 2। पार्ट 1 खौ आं सिगाङाव होखांबाय, दिनै जागोन पार्ट 2। बेयाव दंफैयो नायदो। बेयाव गोबां फाइटार्सफोरनि हेलिकप्टार्सफोरनि इन्जिनखौ बेयाव दोननाय जादों आरो बे इन्जिनाव माबे इन्जिनखौ मा मुङै गाबज्रिनाय जायो, बिसोरनि बेसेबां गोलाव, बेसेबां गिदिर, बेसेबां गिलिर, बेखौ गासैखौबो लिरनानै दोननाय जादों। नैयाव बेसेबां लिरनाय जादों, बेयो फांखानि मेचिन, स्ट्रेट फ्ल' टार्बो सेट। बेनि केजिया 420 केजिस। बेनि केजिया 420, बै सिगांनिया 741 केजि। नायदो, मोनसे इन्जिननि वेट गिलिरानो 741 इमान गिदिर। बेखौ बिदि फिसा फिसा मिनि फाइटार्सफोर दोनदों। ओमफ्राय नै बेहाय जाहैबाय HAL फ्ल' टार्बो प्रुफ। बेयो एयारक्राफ्टआनो जेनेबा बेनि दाथाया खम एसे। बेबो मोनसे इन्जिन जाहैलायबाय। नायदो, बेखौ लिरना दोनदों मा फ्लाइटनि फाइटारनि जादों गासैखौबो बेसेबां केजि लिरनानै दोनदों। बेखौ बारा नायनोबो टाइम मोनस्लाबासै, गासिबो बहुद गिदिर गिदिर। नै बेनि इन्जिनखौ बेयाव देखायनाय जादों। बेनि इन्जिना बेफोरबायदि होननानै बेसेबां गिलिर। 182 केजि। बेयो सेटआप एन्ड सीटा हेलिकप्टारनि इन्जिनमोन बेयो। बिदिनो गोबां माने आउट कान्ट्रिनिफ्रायबो नायनो फैयो, भिजिट खालामनो फैयो। बेयाव जोङो फरेनारफोरखौ सानै साथाम लोगो मोन्दों। सानै हौवासा, सासे हिन्जावसा। माने जोङो माबा आंनि इउटुबा चेनेला फिसाखाय आङो लाजिनानै लोगो मोनासै। बै नोंसिनिल' दं। आङो लाजिनानै लायासै बिसोरखौ। बिराद गोजौ गुफुर, आं जाबाय गाहाय। बेखायनो आङो लाजिनानै, इउटुबाबो गोदानसो नालाय रोङा, बेखायनो आं बिसोरखौ भिडिअ लाबोनाय जायासै। साइडजों केमेरा खेबबाय आं। बिसोरो जेनेबा जायफोरनिखि साइन्सआव फरायनाय, बिसोरो जेनेबा सोलोंनो गोनां जोबोद दं होननानै आं सानो। नै फरेनारनिया नै बिसोरनो नै बियो मा होनो पेरासुट बिरनाय। रियेल बायदि बानायना दोनदों। बियो रियेल नङा, ओरैनो बानायना दोननायसो, एखेल' नंखायो। नै दा बेखौ नोंथांमोना नुबाय, माबायदि मोनखो आंथ' मिथिला, नोंथांमोनाथ' मिथिसिगौ। कमेन्टआव खोन्थाहरनो हागोन। एकदम नायबाय गोबां, माने बारा नायनोबो टाइम गैया। मोननै जायगायाव थांनो गोनां जादोंमोन, बेखायनो जोङो बारा नायस्लाबनो मोनासै। आरो भइसखौ दुबिंसो होनाय जाबाय गाइसमोन, गाज्रि मोननाङा। दा डाउन अफ एभिएसन। गोबां कान्ट्रिसफोरनि फ्लेग होनाय जादों बेयाव। नाम लिरनानै होदों, इन्जिनफोरखौबो लिरनानै होदों। दा बे हल सिंनिफ्राय नैबे टप जापानिस इन्डास्ट्रियेल भिजिट हल 1952 आव माने भिजिट खालामफैदोंमोन आरो जापानिसनि टप इन्डास्ट्रियेल लिडारा।
बेयो जाहैबाय विथनि इन्जिन अभारहल लाइन बेयो इन्जिनखौ माबायदि बानायनाय जायो बेफोराव देखायनाय जादोंमोन फट' दंजोबो आरो गोदोनि आरो मा बुंबावनो गाइसमोन भिडिअ'आथ' आंना इन्टारेस्टआनो जाखाया जागोन लासैनो जागोन गोदानसो ना मास मोनसेयानो जायाखै मानो जाया जानो हेलौ गाइसमोन माबोरै मोजां ना खबर आंथ' दंफैयो बेखौ आं दाखालि पार्ट 1 आवबो बेनि भिडिअ'खौ आं होखागोन नोंथांमोना जाय पार्ट 1 खौ नायाखै बिथांमोना नायहैनो हागोन हल मिउजियाम सार्च खालामनानै नैयाव जोबोद मोजां नुयो आरोना बेखौ नायनायावनो जोबोद मोजां नुखायो आरो गाखोनानै अख्रां सायाव बिरबा माबायदि मोजां नांगोन ना गोसोआव गोबां फाइटार्सफोरजों आं भिडिअस लाबाय खिन्थु फट'खौ बहुद खम लादों आं फट'सफोरखौ बहुद खम लानाय जादों भिडिअस बानायबाय ओरैबायदि बानायबाय मेंगुलायनाय ओंखाम उखै गुलायनाय भिडिअ बानायबाय सान्दुं गोसायाव माथो खालामनो इउटुबार जानो सानबाय जेला खस्थ'थ' खालामखानांसिगोन नाजालांसै मा जायो भिडिअ आपल'ड खालामबाय थानो नोंथांमोननि सापर्ट अननाय मोनब्लानो आंनि चेनेला थाबैनो 1K साबस्क्राइब जागोन आरो आं दा गामियाव थांगासिनो दं साननैसो उनावनो गामियाव थांबाथाय आङो साबस्क्राइबखौ 1K खालामथारगोन खमबाबो आरो नोंथांमोना अननानै प्लिज हेफाजाब हो आंनि चेनेलखौ लोगोफोरनो शेयार खालाम साबस्क्राइब खालामहो इमान गिदिर नै नौसेना जोबोद गिदिर आर्मिफोर नेभिनि इन्डियान नेभि हेलिकप्टार दाखालिबो आं पार्ट 1 आव देखायखांबाय इतना सुंदर जगह है दिल कर इतना खुशी हो गया कि बोल नहीं पाया कितना खुशी हुआ है बहुत ज़्यादा हुआ है नोंथांमोनासो माबायदि मोनखो आंथ' मिथिला आं साबसिननिफ्राय हामसिन ब्लगखौ आं लाबोबाय थागोन दासो गोदान जादों मास मोनसेयानो जायाखै आंखौ नायलांबाय था मास मोननै मोनथामाव आरोबाव माबायदि भिडिअ लाबोगोन नायलांबाय था दाना आं मा खोन्थाखो दा फाइटार्स देखायबाय इन्जिन देखायबाय हेलिकप्टार देखायबाय आरो दा गुबुन मोनसे थांलायनोसै बे फारसेथिं मा दं नायनोसै नै आयौ आरो नुलायबाय आर्मि बायदि फाख्रा सिख्रा बहुद मोजां जायगाया नै बेरायनो जेरैबो सोरगिदिं बिफां लाइफां दङ बिबार बागान जिरायग्रा फिल्ड दङ जोबोद मोजां नोंथांमोना